लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। लोगोफोर थारैनो नोंथांमोना बयबो मोनथिखादों, बयबो नुखादों निउस पर्टेलनि गेजेरजों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर' हारिनि जे थरसे गोजोन अलंबार बे गोमालांबाय जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय। जाय आलायारन सावथुननि गागि मेथाइ रोजाबगिरि, आलायारन मेथाइ रोजाबगिरि अरन नार्जारी सार बिथाङा बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय, गोमालांबाय, बा जोंनि बर' रायजो राजाफोरनिफ्राय बे आनजानानै थांबाय। नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। नार्जारी सार बिथांनि जे मेथाइ सुजुनाय, बिथांनि मेथाइ रोजाबनाय बे ओरैबायदि थुलुंगा होलांबाय, बिनि मुंखौ जों अराय सम बावनो हाया। ओरैबायदि जाय आलायारन मेथाइ, बे आलायारन मेथाइखौ जोङो रोजाब्लाबानो जोङो फांसन गानाय, प्रग्राम गानाय बेफोरबायदिखौ जों जाफुंसारनाय मोना। जाय मेथाइनि थाखायनो जोंनि गोदान जोलैफोरा जेरैबायदि थुलुंगा मोनबाय, बैसोरबायदि गागि मेथाइ रोजाबगिरि थानायखायनो जोंनि उन जोलैफ्रा बा गोदान जोलैफ्रा ओरैबायदि बिहोमा मोनबाय बिथांमोननि जे बिहोमा होलांनायावनो। बेखायनो जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बा जेसांखिनि बर'नि मेथाइ रोजाबगिरिफोर दङ, अरन नार्जारी सार बिथांखौ साफ्रोमबो सुबुंफ्रानो खनसे रायखांनांगौ आरो बिथांनि जिउमानि थाखाय सोरगोआव जाहाथे अबंलावरि सोरजिगिरिया जायगा मोनहैयो, बिनि थाखाय जों 1 मिनिटब्लाबो दान्दिसेब्लाबो जोङो अरन नार्जारी सारनि थाखाय जोङो आर'ज गाबनांगौ। मानोना बिथांनि बिहोमानि गेजेरजोंनो, बिथांमोननि जे थुलुंगानि गेजेरजोंनो दिनैसिमबो जोंनि बर'नि सावथुन मुलुग आरो दिनैसिम जोंनि बर' हारिमुवा ओरैबायदि गोथाङै दङ आरो आवगायबोगासिनो दङ। बेखौ लानानैनो जोंनि गोदान जोलैफोरा जेरैबायदि बिहोमा मोनदों, जेरैबायदि थुलुंगा मोनबाय, बे थुलुंगा होलांनायखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। बिथांनि मेथाइफोरा अराय सम थांनानै थाथों, बिथांनि मुङा अराय सम जोंनि बर' हारिनि गेजेराव सावथुन मुलुगाव, हारिमु बिथिङाव अराय सम रायखांजाबाय थादों। बेखौनो आं आर'ज गाबहरनाय थाबाय आरो अबंलावरिनिसिमबो बिथांनि जिउमानि थाखाय सोरगो रायजोआव जायगा मोनहोनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय आर'ज गाबहरनाय थाबाय।